नों मारै लख्रा जायोमोनलाय मारै हाव होनोमोनलाय हाव बुहुद जानाय हाय लोगोफोर नै सानडे स्पेसियेल लानानै फैलायबाय नोंथांमोननि सेरावहाय थ' दिनैनि सानडे स्पेसियेलखौ नोंथांमोना नायलांबाय थादो दिनै माजों संगोन आङो दे नों मारै रागा जोङोमोनलाय खिथालाय आयौ रागा जोंनाया ओमफ्राय नों मारै मिनियोमोनलाय नों मारै लख्रा जायोमोनलाय मारै हाव होनोमोनलाय हाव बुहुद जानाया बुहुदा नों मारै बुहुद जायो खिथालाय बुहुदा आया
जांफैगु दे नायनि आयु आथिं हेबलायना थाबाय नाहर आयु मा बोखोखो ए बिजि थुनायखौ देखायनो गाबनायखौ जाबावदो जानाया आइटेमा आंना नै मा दं लोगोफोर बेयावहाय नै आंना मैथा फिथाइजों अमाजोंआ ओरैबायदि टेस्टि गोखै गोथाव जाखाबाय ओमफ्राय बेजों लोगोसे दङ नै बेयावहाय लाब्रा दङ बिनजों आलुजों लाब्रा पापर लादो आङो दा जानायखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर नायलांबाय थादो ओरैबायदि जानो लुगैबाय आं माने बिराद गोथाव जाखादों आरोना Muria.
दा होमबा लोगोफोर नै जोबजोब्बाय जानाया फुरा स्लिम स्लामनो माने मैथा फिथाइया जोबनोसै नालाय बेखायनो बेजों जानाय जाबाय आरोना दिनैहाय थ' लोगोफोर दिनैनि सानडे स्पेशल भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै होमबा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन दे बाय बाय थेंक इउ फर वाचिं